हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनजों आङो दाबो निउ इयारनि गोदान ब्लगखौनो आं लाबोनो हायाखै लोगोफोर। आं एसे बिजियाव दंमोन नालाय बेनि थाखायनो आं माने लाबोनो हायाखै। दा आं दखानाव दङ लोगोफोर, बेलासि टाइम। दायो नोंथांमोनजों बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय रायलायसै होननानैसो आङो ओरैनो फिसा ब्लग बानायनो साननानै बानायबाय आरोना। ओमफ्राय आङो नै फारसे जिबो सुगासिनो। सासे गथ'नि जि सुनो होफैदों नालाय, एसे माबा जिनायफोरखौ सुथेनो होफैदों नालाय, बेनि थाखायनो आङो सुथेनो लादों आरो। ओमफ्राय दा हेपि निउ इयार लोगोफोर बयनिसिमबो। आंना दासो आरोना, लेटैब्लाबो नोंथांमोनखौ बयखौबो बोसोर गोदाननि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय दे। ओमफ्राय दा दखानाव दङ, आंखौ दा सुनानै हरनांगौ, दानो नांगौनो। दा आसा खालामो नोंथांमोनाथ' बुहुद गोजान गोजान अबेबा जायगाफ्राव बेरायहैदों खोमा ना। ओमफ्राय आं गैया, आं बेरायहैनोनो मोनाखै लोगोफोर। समखौनो मोनथ'वाखै बेरायनो जानुवारियाव आरो। ओमफ्राय आङो जानुवारि फार्स्ट उइकआव आं एसे बेरायनोबो बादबखायो। ओमफ्राय इन्टारेस्टबो मोनोना जानुवारि 1-2फ्राव बेरायनांगौ बयबो बेरायनाया। ओमफ्राय आं मानोबा गोसो गिलिर गिलिर मोन्दों, ओंखारनो बादों आं। बेनि थाखायनो आङो बेरायहैनाय जायाखै, थांनाय जायाखै जेरावबो। प्लेनिं खालामदों अबावबा थांनो जोङो ज'नो। ओमफ्राय दा आङो नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन आरोना अबाव थांनाय जायो, खय थारिखआव थाङो आं बेखौ दा खोन्थाथ'नो हाया, रायज्लायगासिनो आरो। थांगोन बोसोर गोदाननि नामाव खेबसेसोआ आंबो बेरायनो थांगोन लोगोफोर। नोंथांमोनहा आसा खालामो मोजाङै मोजां पिकनिक जाखांजोब्बाय होननानै ना, आरो सोरबा सोरबा जाबावनांगौ दङ खोमा। ओमफ्राय मोजाङै बिदिनो लोंनानै जानानै जानला मोनला बेरायाखौ आं सान्दों आरोना, जाहाथे दा बेराय आरोना। आंनि बुंनाया बे आरो, जानला मोनला जेनेबा लोंला जाला खालामलाबायनो नाङा, बेनो आरो। गावबागाव जा लों, जेनेबा गावबागाव देहाफोरखौ जेनेबा खेल लानानै न'सिम सफैनो हानाय, जाहाथे नोंथांमोना बेबायदि बानायगोनखौ आं मिजिंथिबाय आरो। मानोना दानि जुगाव बुहुद मारैबा जागासिनो ना, माबायानो गैया, मा होनो माबायानो गैया, माने बुहुद माने गारि एक्सिडेन्ट माबा माबि जानाय खोनालागासिनो ना, बिराद गोसोफ्रा गाज्रि मोनो। ओंखायनो आं ओंखारनोबो बादों लोगोफोर। ओमफ्राय थांनांगोन, बेरायहैनांगोन, लोगो दिगि बेरायनो लेंदों नालाय उफाय गैया, थांनोसै जोङो ज'नो थांगोन आरो। होनबाबो मोजाङै जानानै मोजाङै फैनोसै आरो। रंजा खुसिबाबो एसे लिमिटेड, जेनेबा गावबागावनिखौ नायनानै आरोना। बांद्राय लोंला जालाखौ दा खालाम आरो नोंथांमोनहाबो। आं बेखिनिखौ बुंबाय आरो। जेनेबा दा एसे उनावबो जायो नालाय पिकनिकआ, दाबो जोबथ'वाखै नालाय, जागासिनो बयबो पिकनिक जादों। सोरबा सोरबा जाखांबाय मालाय, आरो सोरबा सोरबा जाबावगोनखौ आङो जेनेबा साननानै थाबाय आरो, जाबावखागोन सोरबा सोरबा। स' लोगोफोर बेनो माने सेफटियै थांनानै सेफटियै नोंथांमोनहा गावबागावनि माबाखौ एसे बुजिनानै जेन'बा खेल खालामनानै मोजाङै मोजां फैफिनदो आरोना। बयबो गावबागाव केयारफुल नङाबानो जाला, गावबागाव एसे थाल लानांसिगौ ना। बिराद मारैबा जागासिनो माने बोथोरफ्रा, खालि गारि एक्सिडेन्ट जानाय मानाय। दाथ' एसे खम जाबावदों, एसे सिगाङाव थांनाय बोसोराव बुहुद गारि एक्सिडेन्टजों मानसि थैदों। माने लामाखौनो बेरायनो मारैबा मोनलाय लायोना एखमबा समफ्रावथ'। बिदिनो गोसो गाज्रि मोनो आरो। बेनो लोगोफोर, हेपि निउ इयार बयनिसिमबो ना। आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ निउ इयारनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो बे बोसोराव नोंथांमोनहा जेन'बा नोंथांमोननि साननाया थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय बोसोरा आरो साबसिननिफ्राय हामसिन जानानै फैयो। बेखौनो नोंथांमोननि जेन'बा नोंथांमोनखौ आङो विश खालामबाय आरोना, इसोरनि सायाव आङो बोर बिनाय थाबाय आरो। जाहाथे नोंथांमोननि लाइफआव आरो साबसिननिफ्राय हामसिन माबा मोनसे मोजां मिजिं, मोजां खामानि लानानै फैयोना इसोराबो। बेखौनो आरो इसोरा मोजाङै मोजां अनहरथों बयखौबो, बेनो आरोना। आरो मोनसे खोथा, जेब्लायबो सैथोयै सोलि, सैथोयै थां, सैथोयै बेराय, जेरावबो सैथोयै ओंखारबा नोंनि जिउआ जेनेबा जेब्लायबो आवगायलांबाय थागोन आरो देरहासारलांबाय थागोन। आं बेखौ माने मोनदांथि आरोना आंनिबो। माने बेबायदि जानांगौ आरो मानसिया, जेरावबो सैथोयै सोलिनांगौ।
बेबायदि आरोना आरो मोजाङै थांनानै मोजाङै सफैफिन बेनो जेनेबा बयनिबो मोजां आरो बेनो लोगोफोर ओमफ्राय नै आं दा एसे बे जिखौ सुनोसै आरोना आरो नै जोंहा नैथि मंगलबारनि फैलायगौ लोगोफोर नैथि मंगलबाराबो नै जोंहा एसे प्रग्राम दङ बाथौआव जोंना बिदिनो प्रग्राम जाबाय थायो बोसोरफ्रोमबो बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं दाबो थांनोनो मोनाखै बेरायहैनोनो मोनाखै नैथि मंगलबारनि थाखाय जोंनि बै बाथौआव आरोना बेयाव आं दाबो थांनो मोनाखै दाखालि रबिबाराव सरि मैयासो ना मैया रबिबाराव माने मिटिं जादोंमोन आंखौ लिंहरदोंमोन आं माने थांनोनो हायासै न'आवबो रावबो गैयामोन नालाय बेनि थाखायनो आं थांनो मोनाखै लोगोफोर बेनो आरोना लाबोगोन आङो नैथि मंगलबारनि थाखाय जोंथिं बुहुद गाजा गोमजा फालियो नैथि मंगलबारखौ एबार ब्लगाव नुसिगोन नोंथांमोनथिं बबे बबे जायगायाव बाथौनि जोनोम सानखौ मारै मारै फालियो बेखौ ब्लगनि गेजेरजोंबाबो एसेबाबो बयनिबो ब्लगाव नुगोनखौ आङो साननानै थाबाय आरोना नुखागोन सोरबा सोरबा हगारनो हागौ आरो नैथि मंगलबाराव बबे बबे जायगायाव माबायदि मा खालामो आरो माबायदि आर'ज खालामो आरो माबायदि खुङो बाथौआव बेनो आरोना प्रग्रामफोरखौ मारै मारै बानायदों लादों बेखौ सोरनिबा ब्लगनि गेजेरजों नुगोनखौ आङो मिजिंथिबाय आरो आंबो नोंथांमोननि गेजेराव थांनाय बोसोरावबो होदोंमोन खोमा ओमफ्राय बावलायलांबायसो आङो दा आंबो हानायखिनिखौ आङो माने बाथौनि थाखाय आङो लाबोगोन आरोना जोंनि जायगायाव मारै मारै खुंनो लादों आरो बेखौ आङो लाबोनो हागौ आरो आं लाबोगोनखौ आङो साननानै दं आरो ओमफ्राय मारै जायो समफ्रा दा आङो मालाबा थांगोन र' एसे बे नैथि मंगलबार जेनेबा बाथौनि जोनोम साननि जेनेबा सिगाङाव आं एसे ब्लग फिसा लानानै फैगोन आरो माबायदि मा साजायदों आं दाबो थांनो मोनाखै लोगोफोर ओमफ्राय बेनोना आं बेखौनो विश खालामनो होननानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव जेनेबा नोंथांमोनखौ आङो जेनेबा हेपि निउ इयारनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनो थाखाय आङो नोंथांमोनजों फिसा ब्लग लानानै बेखौनो आं नुजाफैदों लोगोफोर ओमफ्राय आं दा दखानावथ' रावबो गैथ'वा नालाय आं बेखौनो नोंथांमोनजों दसेखिनिबाबो रायज्लायनोसै साननानै आङो रायज्लायदों आरो ब्लगाबो गोबाव जाबाय आङो 7 दिन 8 दिनसो जाबाय ब्लग लाबोयैया समायखौनो मोना ब्लगबो लाबोनो सामफ्रामबो ब्लग लाबोनो अबाव जानो जोङो संसार जानाय मानसिफ्रालाय हायो सोरबा ओमफ्राय माने एसे नाजानाय थानांगौना ब्लग लाबोनायावबो बहुद खामानि जायो ओमफ्राय दा आङो ब्लगाबो फिसा फिसौजों जालाबायो ब्लगा एसे माबा खालामनांगौना आरो केमेरा खेबनो मानोबो रावबो गैया एसे खस्थ' खालामनांगौ आरो ब्लगफ्राबो ओरैनो जाया नायनायावसो बुहुद गोरलै नुयो आरो मालायनि ब्लगफोरखौ ओमफ्राय जों बानायनायाव बुहुद गोरा आंनि थाखाय आरो मालायनि थाखायबा नंगौना नङा आं बारा दासान्दि ब्लग बानायनो इन्टारेस्टखौनो मोनाखै आरो मा जादोंथाय बादों आङो बानायनो ओमफ्राय दा फाय नै ब्लगाव रायज्लायदों आगै फैदों बैयाव नाया बिसोर ओमफ्राय दा बेनोसै लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोनजों एसे निउ इयारनि रायज्लायनो होननानै फैबाय आरोना होनबा बेनोसै हेपि निउ इयार आरो फिन खेबसेबाव लोगोफोर नोंथांमोननि जिउआव बयनिबो जिउआव आसा खालामो मोजां मोनसे सम फैगोन होननानै स' लोगोफोर बेनोसै होनबा आं एसे नै मेचिनबो सुबाय थानोसै आरो नै फारसे आगैबो फैदों नालाय दखानाव माबा लानो फैदों नै आगै होनबा बेनोसै लोगोफोर दोनथ'लायनोसै बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय आसा खालामो नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नेनानै थागोन होननानै ना स' लोगोफोर बाय बाय दे